Hey guys, good evening बयनिसिमबो आरो मा खबर बयबो मारै दङ आं बिराद मोजाङैनो दङ आं माने सम मोनाखैमोन दे रायजो राजाफोर आङो बिराद गोबाव जाबाय 1 month से दाननि बारबाय आं ब्लगिं खालामनो मोनिया आरो फ्रि जानाय लोगो लोगोनो आंनि दुब्लि बारियाव फैनानै माइखौ नायदों जेराव जुखाम गायदोंमोन आरो बे जुखाम गायनाय माइया नै सोमखोर सोमखोर नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ नै आरो खाथियावनो साखाथियावनो नै ओरैहाय दङ फख्रि बेयाव ना दङ बे ना थफायनायखौ नायनानै ओरैबादि मोजां मोनो गोसोआ दा टेनसन नङा होमबा बयबो गोबां कमेन्ट गोबां दुखु मोननाय कमेन्ट्स फैगासिनो दङ बेनो जाबाय बिटिसि साख्रि आरो बिटिसि साख्रिया मा जाखो बेनो जाबाय सम्फा दा सम्फाया मानो जाखो होनोबा रिजाल्टआ फैयासै आसामाव गोदान साख्रि फैगासिनो दङ बेनो जाबाय जोंहा अक्ट'बरनि लास्ट उइकआव एप्लाइ जागोन हेल्थआव 2000 पस्टनि बारा दङ टेकनिकेलाव 1000 पस्टनि बारा दङ नन टेक्निकल थार्ड ग्रेडआवहाय 300 नि बारा दङ ओमफ्राय फराव 600 नि बारा दङ अलमस्ट टटेल 2000 दानि नङा दे दानि अनगोयिङा जागासिनो दङ दानि रिजाल्टआ अक्ट'बराव मोनगोन टेक्निकेल एन्ड नन टेक्निकेलाव एन्ड आसाम पुलिस गासैबो एडिआरि अक्ट'बराव मोनजोबगोन बे जोबनाय लोगो लोगोनो गोदान साख्रि बेनो जाबाय आसाम स्टेटआव एडिआरि 3.0 आसाम पुलिस एपिडिसिएल आसाम फरेस्ट बेनिफ्राय हेल्थआव फैगासिनो दङ आरो दा गोसो बायदों दा गोसोआ बायनांला एसे दुखु मोनखायो नेक्स्टआव नाजाबावनांसिगोन नाथाय बिनि सिगां जोंनि ब्लक अफिसाव जेरावनोखि आं दा मावगासिनो दङ बर्तमान कन्ट्रेक्ट बेसिसाव बावहाय मा जादों गोदान सेक्रेटारिसफोर गोदान बिसिडिसि सेक्रेटारिफोर दाख्लै जयनिं जाफैदों आं बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना दिन्थिगोन स्क्रिनाव नाय जाहाथे नोंथांमोना सिनायनोबो जानो हागौ सिनायाबो जानो हागौ जायखिजाया जोंनियाव 32 जन जयन जाफैदों गोदान आरो दा नोंथांमोना बेखौ ससे नायदो आरो itu meeting di office নিজে BCDC গৈ পেলাই আজি চাব লাগিব যে BCDC লগে টিম আছে এটা স্টাফ আছে আমাৰ গোটেই গভৰ্ণমেণ্ট লেভেলৰ পৰা আমাৰ এই আছে ইঞ্জিনিয়াৰ আছে JPC আছে JRS আছে Angin yang Motivational, kami ada dengan orang seperti sudah angin yang Motivational kami ek nomor Gr-3 kami ini kami BCDC ada nanti jadi Februari BCDC Namaskar, nama saya Bodo, saya Govt BCDC, Gr-3. Ang pero develop blog ni simo kanai nama sudah BCDC berbeda ang kami muasi ang sige mari ang dari yang punya BCDC posting ada thank you Baik, saya nama Bodo Nazari, saya Phungkha lagi, saya nggak posting udah lagi BCDC. Nah, baru duty betul, saya tanggal. Kali, kami tadi kata Gr-3 ada posting elaborate BCDC. Lari ang kapuluran ang posting ang elaborate BCDC. Namaskar, दा माइयानो जुखाम गायनायाव बेखिनिया सोमखोर जादों आरो ओरैबादि टागट जादों नै माने बिमाया इथिंहाय हाग्रा नायदों आरो बारा हाग्रा जायाखै जानायालाय दा जुखामाव बेसेबां लाब थाखो माखो आं बेखौ मोजां खोन्थानो सानदों हिसाबखौ खालामाखै दाबो मोजाङै नाथाय फैसा मोनदों मोननायालाय दा बेनो आरो बिराद गोबाव जाबायमोन ब्लगिं खालामनो मोनैया समान थोआखैमोन नेक्स्टनिफ्राय खालामबाय थागोन आरो दा जियानो जा नोंथांमोना जास्ट भिडिअखौ नायलांबाय था आरो इलेक्सन फैगासिनो दङ बे इलेक्सना 22 सेप्तेम्बराव जागोन आरो रिजाल्टआ सानब्रै उनावनो 26आवनो मोनगोन आरो अक्ट'बरावसो बिटिसि साख्रिया मोनफिननाय चान्सआ दङ जुदि सरकार थायोबा